दायो नै पेकिं सोलिगासिनो आरोना बे बेगाव सोनानै लानो हागोन आं ओमफ्राय नैबे दख'नाखौ लाबाय बे दख'नाखौहाय बिनानावनो गिफ्ट हैगोन आरोना आथिमंगलनि गिफ्ट हैगोन आङो बेखौ बिनानावनो लोगोसे ओमफ्राय बेखौ गाननो थाखाय लाबाय आरोना आङो थ' बे न'निफ्राय आङो माने गुबुन ड्रेस गानलांगोन ना ओमफ्राय उहा प्रग्रामाव बेखौ गानहैगोन आरोना ओमफ्राय थिं गस्ला लाबाय ब्लाउस गाननो थाखाय ओमफ्राय नैथिं पावार बेंक लाखाबाय आंनि पार्स दङ ओमफ्राय दा बिसानो ना आरो बेयाव देलायनाय बायदिसिना दङ पुरा गुदै गासै सामान सोना लानोसै आरोना बेखौनो बे गिफ्ट जागोन आरोना बिनानावनि थाखाय थ' दायो सोनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय बैयाव गिफ्टखौ बिदि पेकिं खालामनानै लाबाय ओमफ्राय नैबे आं गानगोन दख'ना थ' ओमफ्राय बिथिं पावार बेंकखौ सोना लानोसै दायो सोजोब्बाय आरोना नै गासैखौबो गुदै सोना लाजोब्बाय दिनैहाय बेसेबांखौनो पेकिं खालामना दोनसै सोबावनो दङ आरोना थ' गाबोन फुङाव सोनोसै आरोना जि नांगौ बेखौ माबानोसै आरोना हेल' एभ्रिवान गुड मर्निं गासैखौबो खुलुमबाय बे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय स' आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना स' दायो फुरा फुङावनो रेडि जाबाय आरोना थ' बिनानावनि आथिमंगल दङ बेयावनो थांनो थाखाय जों रेडि जादों आरोना भुटानावहाय डाइरेक्ट माबायाव गेरेज सामजांगोर गेरेज मेन माबायावनो आरोना टाउनावनो थ' बेयावनो थांनो थाखाय फुरा फुङावनो 5निफ्रायनो रेडि जाबाय आरोना दायो जों गासैबो रेडि जागासिनो दङ थ' नोंथांमोननोबो आङो जेसे हायो देखायलांबाय थागोन जोंनि थांनायनि जर्निया माबायदि थाङो नोंथांमोननोबो शेयार खालामगोन आरोना थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गारिया फैबाय आरोना दा थांसै गाखोजोब्बाय माखासे गारियानो जायगा गैला माथो थाबायना थांसै जोङो डाइरेक्ट भुटानजों बेनोथ' जाबाय जायगायानो गैया उखुमावसो अनेनोथ' मोननामसोदों गारि गाखोबाय मोननामसोदों हागोनलै बिसोरलाय मोनामदों गारिया साथा लाना नामायनाया
हाबैसोलाय हाबगोन नामा Oh, wala, yaw na. Ay, chingin nga zasin daw. Oo, no, maha. Kantal, ila, bi kantala. Iya. Ila. Cuma awal action nih. Itu kali kemacin. Hai grafra. Zaha. ID. Hozungnya? Sudah lebih. Nah, setelah bidola hai. Sure. Đây sofa bé rồi đó, ăn mwnnao. Sao mày mới đặt đi nữa? Sao vậy? Ani kena naik kereta sigang. Wah, saya abi ada baba ni bima. Mukang kena lebih cek. Hat. Mungkin musang naik deng. Keren nih, kobila. Makam deng sila. Tuh nih, silun. Kaina gedan, dora gedan, jiragra dekorate kalamda. Pinanau pura. Mama mulai. Mulai. Nah, bawa lingshar. Ayo langsung ya. Mana ya? Yes, kagan. Chef nudeng mergi. YouTube. Deh susu. Dan aja nak cuma dongo apa ni? An kang bilun sedeng deh. Enggak bingung. Decorate kalamda deh hone. Sabah hizib sih malai. Sabah hizib sih nih bilun aja buria kak. Bisa ganda. Dayo जोङो पुरा मोनफायबाय आरोना आंनि मोननावहाय मोनफायबाय ओमफ्राय ओरैबायदि उन्दु फैखाबाय आरोना माने गोबायनि मुलि जानानै फैदोंमोन ना ओमफ्राय एकदम उन्दुनो ओंखारखायो आरोना ओमफ्राय दायो उन्दुदोंमोन फाइनालि मोनफायमारबाय आरोना थ' बे आंनि हायनायनि जर्निखौ जायफोरा नायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आङो गासैखौबो हामबाय होयो आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय आं दिनैनि बे ससे ब्लगखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच आरो जायफोरा गोदान आंनि चेनेलआवहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आरोना थ' दायो बेनिनो नेक्स्ट भिडिअ फैगोन आरोना दायो प्रग्राम हारि जानाय मानेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो बाय बाय